हेल' लोगोफोर, आंनि CD फेमिलि चेनेलाव फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय लोगोफोर। दिनै जोंहा नै जि सोंनो नागिरदों, गामसा जि खुन्दुंखौ क्रिलाव सोगासिनो सोंनो थाखाय। क्रिलाव सोनानै लाखांबाय नै, एबार सोंनोसै। लोगोफोर, भिडिअखौ जोबजासिम नायलां अननानै। मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, कमेन्ट खालाम। सोंनोसै नै, सोंनो थाखाय खुन्थिया दोननानै लाबाय। बेखौ मा खालामनो नागिरदों नोङो? सोंहांबाय नै जिखौ बिबोनाङा सोंदों, बिबोनांजों बिखुनजोजों सोंदों। Bungta dola, bungta. Sarunggu. बै माथो बैयाव गैया? हाय मिथिबाय नुबाय मा दाय जागारबाय आइ आमानथार थांसै नै मालाय नैबे बिथाङानो सोंदों। सोंखांबाय, रासोआव खायनोसै एबार। रासोआव खायनो नागिरबाय नै। रासोआव खायखांबाय नै, एबार थोरनोसै। सान्दुंथिं बिमायंखौसो दोनहरबाय। Ibu runjuk balas semua dulu. साथ'बाबो बेयाव न' थानाय दङ, देनां फिसा जागोन। सोर खायनानै बिदि न' थाखो? गावजों आंजोंनो हनै सासे आङो फैबाय सौफाथिखौ खायनोसै नोआव सौफाथि थाखानालाय माथो बै समान दोनना जोंनिथिंहाय बिदिनो फानबाय फैदोंनो।
माबा गैयामोन गान्दै गैयामोन साखुन्थियाखौसो लाबोनांगौ फानबा फ्रेमखौ मालाबा पलिस्टारखौसो नागिरखायो नोंना पलिस्टार 300 सोरा माबानि 400 होखादोंमोन आंनाव बेसेबां फानगोन बेखौ फानहरबानो जाबायना 300 फाग्ला बे फाखुवाजों नोंनि फाखुवा मालाय बेखौ बायनो हायो नोङो 4.5 माबानि 350नि मा लाङा बिलाय लाङा था लांबा था सोरबा नागिरबा लाङा दख'ना गान गेस्टिं खिनानै बायजागोन बायजागोन दा 1100 1200 बेदर संनो मानो होनलायगोन गेसजोंसो हिनजावफ्रा माबायो गेस गैयाबानो दावराव जाखांलायो माबा माबा सिलिन्डाराव थान्दासो लोंनो लुबैदोंमोन आं थान्दा गोजानद्रायथार दादि खोरोमनाव माबा थानायमोन देन बेथ' दङब्रा बुस्थुआथ' दङ ओमफ्राय फ्रिज गैयाना गोमोनखौसो जानो बायो आं फैसाखौ जि गोराथारबो दा गोराथार पलिस्टार नालाय आं दा पलिस्टार दानसै सानदों आंहाबो पलिस्टारसो जोंहा हौवा पलिस्टारखौसो गानो जोंनाबो बिफाया जेबो नङा होननायखौसो जानांगौलै होनखायो दैज्लाङाव दा मोनामो आरोना बे फिदिं जाया आरोखि हो बे फिदिं जाया माथोलाय जायगा लाना जायगा आयौ जों गामियाव गोदो हासिबजों बिफाखौ नुवासै आं जायखिया गावसोर फिसाला फिसाजो ओंखारनानै ओरै लामाथिं फैदोंमोन ओमफ्राय आं आन्दो जाबाय सुथि थानाय खोनाबाय हासिगोन नै जोंहा थोरनाया बारा गोलाव गैला लोफौ जादों हानोसै जिया नै बोथोरा मोजांथार दिनै गामसा बायनोबा नै जों फाननो नागिरदों दानानै गामसाखौ गांसेयावहाय 350 400 करै हाथारसिगोन फंबायानो नै जि थोरखांनानै साहा लोंनोसै साहा मुरि सामब्राम होनानै लगायनाय मुरि लोंनायखौ सेहैदों आलु बायनाखौ मोनजालांबाय बेफोरबायदिसो लानांगौ दा खावलायफ्रा मोजां नुयो आगर बायदि खामदामनाय खमायाखै दालाय आंनिखौ फावआव गारगोन बे मानदि होआबाय थादों बेनो नै बिमाया अबेबा थांनो नागिरदों बिदिबा लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै उननि भिडिअ'आव लोगो मोनफिनसिगोन।